मैया आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बेयाव स्पेशल कन्वेन्सन लानाय जादों साननैनि हाबाफारिजों आरो मैया जि डेलिगेट सिटिं आरो CWC बे जुथुम्मानि गेजेरजों जि जिरायनाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि इयुन हाबाफारिनि सायाव जों गोथौयै सावरायदों, गुवारै सावरायदों। जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद NDFBनि मोनब्रै हानजा UBPOनि दैदेननायाव नाजानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव आरो NDFBनि रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारी, धीरेन बर' आरो बि सावरायग्रानि दैदेननायाव मोनसे गोजोन मोनसे बर' गोरोबथा, जारिमिनारि गोरोबथा जानानै थांबाय। बे गोरोबथानि उनाव इयुन थासारि, इयुन जि स्ट्रेटेजि बा परिकल्पनाखौ जाफुंसार जाहोनायनि थाखाय गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ साक्सेसफुल मावफुंनांगौनि थाखाय जोङो बेयाव बिथं भाबै बा गुवारै गोथौयै जों सावरायदों आरो बेयाव जोङो गिबियावनो जों रिजलिउसन लादों। भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो बेयाव साबायखर बावदों, बिथांमोनखौ बरायदों आरो प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया भारतनि राष्ट्रपति रामनाथ कविन्द बिथांमोना पार्लियामेन्टनि जि स्पिच बे स्पिचआव बर' गोरोबथाखौ लानानै दिनै बिथांमोना बाख्नायदों, बरायदों आरो स्टेटमेन्ट होदों आरो आसामनि चिफ मिनिस्टाराबो बेखौ लानानै दिनै स्टेटमेन्ट होदों। दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ बरायदों। नैथियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोङो राजखान्थियारि दाबि आलादा रायजो बड'लेण्डखौ लानानै जों दाबि होबाय थादोंमोन आरो बे सोमावसारनायखौ राजा लामा, रेल लामा आरो गोबां लेभेलाव जों खालामदों आरो बे जि सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गणतान्त्रिक राजा रेल लामायाव होबथानानै सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ जों इनडिफिनिट पिरियडनि थाखाय जों सासपेनसन खालामबाय। जिहेतु मोनसे गोरोबथा जाबाय, बे गोरोबथायाव फैनाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ जोङो मोजाङै मावफुंनांगौ आरो बिनि गेजेरजों जों सान्थि लाबोनांगौ, गोजोननि थासारिनि गेजेरजों जौगानाय लाबोनांगौ। बे गासैबो बाथ्राखौ नोजोर होनानै जों मोननाय गासैबो फसंथान, जों मोननाय जिखिनि पावार एन्ड फांसन, जिखिनि दफा, बे गासैखौबो जाहाथे जों मावफुंनानै लानो हायो। बेयाव लिरनाय जि कमिसन दङ, बे कमिसननि गेजेरजों माखासे गामिखौ दानख'नाय आरो माखासे गामिखौ सोसननाय, खोलाहानि गामि आरो सानजाहानि गामि BTADजों नांजाबनानै थानाय बे BTRआव जों सोसननायनि थाखाय हाबा मावनो थाखाय जोङो बेयाव गुवारै जों सावरायदों, स्पेसियेलि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बाथ्राखौ। आरो लोगोसेयैनो बे जि सुक्ति, बे सुक्ति जाखांनायनि उनाव फैबाय थानाय जि सम, बे समाव राजखान्थियारि जि थासारि, बे थासारिखौ जों माब्रैहाय दैदेनलांगोन बा माब्रैहाय जों लांगोन बिनि सायावबो सावरायदों। मानो होननानै बुङोब्ला बर' हारिया बयबो जों साखि, बयबो जोङो नुबोदों थांनाय 30 बोसोराव BAC सुक्ति जादों, BTC सुक्ति जादों आरो दिनै BTR सुक्ति। बे सुक्तिनि उनाव जाय सुक्ति सिगनेसार होयो, बै सिगनेसार होग्रा दैदेनगिरि आरो आफादफोरखौनो बर' रायजो राजाया सुक्तिखौ मावफुंनायनि सार्थ'आव सामलायनांगौ, दैदेननांगौ आरो मोनसे परिबर्तन लाबोनांगौ होननानै गोहो होबोदों आरो मेन्डेटखौ होबोदों। आरो दिनैबो जोङो रायजो राजानियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों जदिव माहारियारि आफाद, मोनसे सात्र संगठन, नाथाय जोङो राजखान्थियारि मोनसे दाबिखौ लानानै जिहेतु जोङो सोमावसारबोबाय, दिनै BTR गोरोबथाखौ जों खालामबाय। दा जोङो मोनसे आपिल जोङो दिनै गोदानै रायजो राजानिसिम जोङो बिबान होनो नागिरदों जे बे सुक्ति खालामग्रा दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौ लानानै जाहाथे फैबाय थानाय समाव नोंथांमोना गोदान मोनसे जि एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टखौ जाफुंसार होनायनि थाखाय, रायजो राजानि हाबा मावनो थाखाय, रायजो राजानि जेंना सुस्रांनो थाखाय जाहाथे गोहो होयो, बेखौ जों आपिल खालामदों। लोगोसे जोंनि जि सोमावसारग्रा आफाद हाथियार लानानै दिनै सोमावसारबाय, मोनब्रै हानजा दिनै ज' जानानै दिनै सिगनेसार होबाय। बिथांमोननि मुङाव जि केस दङ, हाइनियास आरो नन हाइनियास, बे केसफोरखौ उइथड्र खालामनाय आरो गोख्रैनो जाहाथे न'आव थांफिननानै साधारन मोनसे जिउ खुंनो हायो, आलो गोजोनै रायजो जानो हायो, न'नि बिदा फंबाय बाय बाहागिजों थाफानो हायो, बे मोनसे थासारिखौ लाबोनो थाखाय बिथांमोननो सरकारा जि रिहेबिलिटेसन जि पेकेज फोसावदों बा बे जि पेकेज, बेयो सरकारनि मोनसे जि प्रसेसआव दंखायो, बेखौ गोख्रैनो होनांगौ आरो होनायनि गेजेरजों जाहाथे बै दैदेनगिरि आरो केडारफ्रा गावबा गावनि जायगायाव मोनसे मर्यादानि गेजेरजों न'आव थांफिननानै रायजो जानो हायो। दा बे माखासे बिथिंखौ लानानै जोङो सावरायदों। दा बेखायनो नैबे जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बर' माहारिया जोङो हास्थायगोन जे मोनसे गोजोन थासारि मोनथों। दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि जोंनि मावथांखि दङ, सोलोंथाइनि मावथांखि, गुन गोनां सोलोंथाइ लाबोनाय,
बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो बेबायदिनो गोबां जिखिनि मावथांखिफोर दङ गोदानै जोङो बे हाबाफारिफोरखौ जोङो मावफुंलांगोन आरो गोग्गोमै गोख्रोङै जों मावगोन आरो रायजो राजाया गोदान मोनसे आन्दलननि थाखाय शान्तिपुर्ण मोनसे आन्दलननि थाखाय सांग्रांथि लाबोनायनि थाखाय बियो आलादा बड'लेण्डनि रायजो दाबिनानै राजा लामा रेल लामायाव आन्दलन नङा बर' हारि जौगानायनि बर' हारि गेरेमसा हारि दानायनि थाखाय बर' हारिखौ गासैबो बिथिङाव साखा फारा खालामनानै आखा फाखा हारि हिसाबै साग्रिद खालामनो हानाय मोनसे हारि हिसाबै जों जाहाथे गसंथानो हायो बेखौ दाफुंनायनि जि सोमावसारनाय जोङो जोंनि इन्टारनेल जोङो हाबा मावगोन बेयाव बयखौबो जाहाथे बाहागो लायो बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आपिल खालामबाय दसे समनि उनाव नैबे गोजोन फोथार जि डेलिगेट सिटिं जादोंमोन बिनिफ्राय रेलि घग्रा चौकसिम थांगोन आरो बेयाव मोनसे पाब्लिक मिटिं जागोन आरो बे पाब्लिक मिटिङाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो दैदेनगिरि NDFBनि मोनब्रै हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लागोन रायजो राजानो बिथांमोना एड्रेस खालामनानै बिबुंथि लाखिगोन गोरोबथानि सायाव आरो रायजो राजाया बिथांमोनखौ दिनै बरायनायनिबो हाबाफारि लादों दा बेखायनो बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो खावलायबाय।